माखासे गेदेर गेदेर सक्सेसफुल मानसिफोरा नै बेफोर बाथ्राखौ बुङो आरो माखासे सक्सेसफुल मानसिफोरा बेफोरखौ बुंलांदों। जिउआव सक्सेसफुल जानो एबा सक्सेस मोननायनि माखासे पॉइंट्सफोरनि गेजेराव नै बेफोरबो माखासे पॉइंट्सफोर जायखौ नोंथाङा नैबे भिडिअआव लास्टाव लागि नायोब्ला मोननो हागोन। बिसोरनि बुंनाय मथेब्ला फार्स्ट पॉइंटआनो जाहैबाय गावनि थाखाय टाइम दिहुननो सोलों। गुबुननि थाखाय जुदि टाइमखौ होबाय थायोब्ला निजिनि थाखाय टाइमखौ माब्ला दिहुनगोन। सेकेंड नाम्बारानो जाहैबाय बांद्राय बुंनाय हुदाखौ खम खालाम आरो माखासे गोरों मानसिफोरनि बुंनायफोरखौ बांसिन खोनासं। थार्ड नाम्बारानो जाहैबाय गासैजोंबो मिलायनानै थानो नाजा। ओरैबायदि नङा जे नोंथाङा हारसिं लामाजों आरो माखासे मानसिया गुबुन मानसिफोरा मोनसे लामाजों। मानो होनोब्ला माब्लाबा समाव जोंनो गुबुननिबो गोनांथि जायो। फोर्थ नाम्बारानो जाहैबाय खोनासंनांगौ गासैनिबो, नाथाय नोंथाङा मायबा मोनसे खामानि मावनो थाङोब्ला फार्स्टआवनो गावनिखौ खोनासंग्रोनांगौ। फिफ्थ नाम्बारानो जाहैबाय अरायबो खुसियै थानो नाजा। गुबुननि टेनसनखौ लानानै जेबो मुलाम्फा गैया। लाइफआव सक्सेसफुल जानोब्ला सिक्स नाम्बार पॉइंटआनो जाहैबाय नंखाय बाथ्राफोरखौ नेवसिनो नाजा। मानो होनोब्ला नेगेटिभ बाथ्रा आरो नेगेटिभ बेसादफोराव फकास होयोब्ला नोंथाङा नोंथांनि लाइफआव सक्सेस मोननाया बेसेबांबा गोब्राब जागोन।